बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जिहेतु बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बर' राव बिजों बेखौ लानानै दिनै जोंनि बर' समाजाव माबायदि गोहोम एबा माबायदि दावगालांनांगौ बिनि सायाव बिथांमोना मोनसे आयदा थिनानैबो सावरायनो लादों आरो दिनै जोङो बाहागो लानानै आरो जों बेखौनो नोजोर बोनानै नुयो जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिहेतु सोलोंथाइ बिथिङाव बर' बिजोंखौ नोजोर होनानै गोबां खेब बायदि थासारियाव जोङो दिनैहाय मोगा मोगि जायो आरो दिनै जोङो मान होनांगोन जाय बिथांमोना बर' बिजोंनि फोरोंगिरि हिसाबै बिथांमोना जोबोद बायदिसिना जेंना थासेयावबो दिनै बर' बिजोंखौ बेबायदि मोनसे थासारिसिम लाबोदों जाय बिजोङा दिनै जोङो हायार सेकेन्डारि स्टेजाव 11-12सिम फरायनो मोनबाय आरो बेबायदि दिनै बर' माहारि सोरजिनाय आरो दानायाव नोंगौ गावारि राव आरो थुनलाइजों जेब्ला जोङो लेखा फरायगोन रोंगोन आरो बेजोंसो जों गावनि राव रोंनायजों गावनि थुनलाइ सोरजिनायजों जोंहा बर'आ बा माहारिया जोङो मोनसे सोद्रोम समाज जानांगौनि थाखाय बेयो मोनसे आलादा रोखोमनि बे मोनसे थुलुंगानाय जायो आरो बे सोरजिनायखौ जायफ्रा गावनि रावजों एबा गावनि थुनलाइजों एबा गावनि असे आंगो बिमा रावजों सोलोंथाइ लानायनिफ्राय बिथांमोनहा माने मोनसे थासारिखौ मोना बिथांमोना निस्सय बर' समाज दाफ्रामनायनि माखासे गुबै थासारिफोरखौ मोना जानो हागौ दा बेनिखायनो दिनै जोङो फोथायो जे बेबायदि मोनसे सावरायनायनि गेजेरजों आरोबाव फरायसाफोरखौ लानानै बर' बिजोंनि फरायसाफोरानो जा आरो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव बायदिसिना मोगा मोगि जानाय जेंनाफोरखौ लानानै जोंनि बर' बिजोंनि फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनहा दिनै माखासे गोब्राब थासारियाव आरोबाव गोबां खामानि मावनो गोनां दं जेरै स्कुलाव ड्रप आउट जालांनाय फरायसाफोरखौ खनसायनायनि बाथ्रा सोरबाया ड्राग एडिक्ट जालांनाय सोरबाया जौ फाग्ला जालांनाय सोरबाया बायदिसिना गावनि आखल आखुनि बिथिङाव नोजोर लानानै दिनै फोरोंगिरि बिथांमोना बे नोजोरखौ लाखिनानै बिराद गिदिर मोनसे बिबान बिथांमोना लालांनांगौ दङ मानोना बर' समाजखौ गोग्गो समाज दाफ्रामलांनायनि थाखाय बेफोर जेंनाखौबो जुजिनानै दिनै बिथांमोना फोरोंगिरिनि महरजों समाज दाफ्रामनायाव बिहोमा होलांनांगौनि थाखाय जोङो दिनै बिथांमोनखौ आसा खालामो आरो इयुन समाव बर'आ बेबायदि गेदेमा बिथांमोननि गेजेरजोंनो फोरोंगिरि बिथांमोननि गेजेरजोंनो सानसे बेलासि आरोबाव गेरेमसा हारिनि महराव सहैनांगौनि थाखाय बिथांमोना अरायसम बेबायदि नारा नाथा गोसो होनानै दिनै खामानि मावनांगौ मोनसे थासारियाव जों बयबो बिथांमोनखौ माने हामबायनो होयो आरो बिथांमोना आरोबाव साबसिननिख्रुइ हामसिन बेबायदि समाजाव खामानि मावलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो आरो नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोनखौ दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे बयबो जोथोन लालांनो हायो गोग्गो बर' समाज दाफ्रामनायनि थाखाय आं बेखिनिखौ नोंथांमोननि दारै खावलायबाय नोंगौ जोङो मोनसे बर' माहारिया सोमावसारनायजोंनो फैनाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे बड'लेण्ड मुभमेन्ट जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनि दैदेननायाव बिथाङा आफादगिरि महरनिफ्राय जिबायदि मोनसे जांख्रिखांनाय लाबोदोंमोन आरो बेजोंनो बर' फरायसालिफोरखौ जोङो बर' मिडियामनि स्कुलखौ माने जोंनि जायगा जायगा जेराव फरायसालि नांगौ गोबाङानो बिथांनि खावलायनाय आरो हारियारि मोनसे माहारियारि मोनसे मटिभेसन मोनसे थुलुंगानायखौ लानानै बयबो बेबायदि बर' बिजोंनि फरायसालि गायसनदों नाथाय मोगथां समाव दा जोंहा माखासे मोगा मोगि थासारियाव जों सफैदों सरकारा आसाम सरकार हिसाबैनो स्कुलफोरखौ दिनै माने भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाया माखासे गोबां फरायसालिया दाबो दंबावो आरो बेखौ लानानै बिटिआर रेकर्डआवबो जोङो लिरफैनाय जाबाय आरो सरकारा बिनि सायाव कमिटमेन्ट होबाय आरो दिनै प्रभिन्सियेलाइजेसना आद्रा जानानै दङ आरो गोबां बिदिनो फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंनायाव सरकारखौ दिनै बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जोङो दिनै नारसिनगासिनो आरो बेखौ जोङो जेब्लासिम बेबायदि जाफुंसारा मानो होनबा संबिधानिक भाबे फान्डामेन्टेल राइट जोंहा इडुकेसनाव फारसेथिंजाय बर' रावा संबिधानिक मर्यादा मोननाय 90 सिडुलाव आरो बेफोर गासैखौबो जखा नायोबा दिनै जोङो रावनिबो खम नङा आरो बेखायनो बे जुजिनायखौ जोङो जुजिलांनो थाखाय आरो समाधाननि लामाखौ जोङो सौसिलांनो थाखाय जुजिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों फावसिनाय नङा आरो बर' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै जों बेफोर गासिबो समयसानि समाधानखौ लाबोनो थाखाय सरकारखौ जों नारसिनलांबाय थागोन आरो जाहाथे बेबायदि समावबो बयबो फोरोंगिरि बिथांमोनहाबो बे नोजोरखौ लाखिनानैबो बे सहायनायखौ लानानै दिनै बर' माहारिखौ गायसनलांनायाव बिथांमोनहाबो बिहोमा होलांगोन होननानै जों मिजिंथियो दिनै जोङो थोंजोङै जुदिও जोंनियाव माखासे बेखौ जखा होनो हानाय थासारि गैया जे सोर बर' फिसानियाव जोंनि बर' इजोमा बा बर'नि माहारियारि बादा बेसेबां दं बेसेबां गैया जोङो जुदिও जखा सुनो हायाब्लाबो जोङो बेखौ फरायनाय समाज दाफ्रामनाय समाजनि सोलिनाय ट्रेन्डआव दिनै गावनि बिजोंखौ सायख'नायजों लोगोसे आरो गुबुन बिजोङाव फरायोब्लाबो गावनि माहारिखौ बुजिनो थाखाय गावनि बर' हारिखौ अनसायनो थाखाय दिनै बेवहाय जिबायदि माखासे
थासारि जोंनि समाजाव दा गैया। सिगां समफ्राव सोमावसारनाय बायदिसिना सावरायनाय सरसा बिनि दारै जों माखासे इनफ्लुयेन्स जानायखौ जों नुनो मोनोमोन। नाथाय दिनै इनफ्लुयेन्स जानांगौब्ला समाजाव माहारियारि बादखौ गायसनलांनांगौब्ला फरायसालिनि दारै जों खालामनांगौ। आरो बेखायनो सरखारि जा प्राइभेट जा बर' मिडियाम जा गुबुन मिडियाम जा दिनै बे बर' माहारिया माबोरै जों बिसिम सफैदों बिनि माखासे जारिमिनारि बिथिंफोरखौ जोङो सावरायनो गोनां। बिमा बिफानिफ्राय लानानै फोरोंगिरि समाज बिथिङाव जों जेरावबो गोसार होनांगौ सांग्रांथि होलांनांगौनि थासारि दं। अब्लासो जोंनि बर' माहारियारि बादा बयनिबो गोसो गोरबोआव हाबहाबगोन आरो बर' माहारिया बिथिं सफैनायसिम जे जुजिनाय आरो जे मोन्दांथि गावनि हारिनि मान सन्मान गावखौ लानानै मोजां मोनसे सुबुं हिसाबै बर' हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो दिनै बुजिहोनो हागोन।